खौआ मासि मोजां गाबो होमबा आं भिडिअ लाबाल' बिराद गाबथारो आरोना दाउ खौआ। जि बरिया गाबो। बैसागो बोथोर सफैलायबाय दाउ खौआ गाबफैलायबाय। खौऔ खौऔ लिरखांजोबलायबाय सिबखांजोबलायबाय एबार सिङाव थांनो जालायबाय। आबैया हाथायाव थांबाय। मालि फैयामोना फैदोंमोन माथो बहा थांखो। मिस्ट्रिफोरा पुरा खामानि मावगासिनो। गिलायलाङो आङो रायहरलाबायगोन बाराबा रायजालाबायनो भिडिअ लाबाय थानानै। इथिं मासे मोजां नुखायो इटा लाबोदों माखासे मानि।